Tipra Motha along. অজাগাও তিনি যে তংনায় ককবরক নিউজ চ্যানেল তাই বাংলা নিউজ চ্যানেল সবাইকে অসংখ্য ধন্যবাদ জানাই এবং যত্ন বেলাকে হামবাय जों साइमानो अजागाव তিনি आम्बासा नगर पञ्चायतनि कायसे इलेक्शन होननानै थां दङ इलेक्शन प्रत्येकबार इलेक्शन जों नुगौ जेटा তিনি खोनाका जे असम्भवनि कुनो करै जों असम्भवनोबो सम्भव खालामनांखा जे तिप्रा मथा दफानि थानसानो तैयै बा हामक्राय हायुंनि हामक्रायनो तै सामुं खालामबाय एडिसि हापाराव बाहायनो जों नुखा गतालखे कायसा पार्टी गुसनारि मालगे लगियो न जों तिनि अजागाव एडिसि हापां खावैमानखा अबहायकेनो जों तिनि अजागाव दङ तिनि 15टा आम्बासा नगर पञ्चायतनि आन्दाराव आबोनि बिसिङाव पुरसभा आबोनि बिसिङाव 3 जन जों अजागा पार्टिसिपेट खालाय दङ जों बेलायखेनो बरनि मोखांगो जों खादुं खाजां लायजाक ताइ तिनि अजागा तिनि जे फायनाय गोबां सापर्टार फायजाक ताइ नगो आसुबि दङिबो बरक बाहायनो खाबां स्राङै दङ अजागाव आं नुखा 3 नम्बर वार्ड तिनि बावलिया बस्तिनि बुकुजुक तिनि सेबाकलय बरनक बनबनर नायनायदि बबो मोखां गोसोंजाक तामंखे जों आबनो तेबो मासुं सारिलायनाय 4 नम्बर वार्ड शान्तिपारा आजागासिनि ताखौ अनिमेश देबबर्मा बबाहायनो सलाका हामा सिगलाखौ ओमफ्राय आसा दङसों कायसा दङसों 15 नम्बर वार्ड जहरनगर रिंकुमक बन बाहायनो जों बेलायखेनो गोस्रां नुगो गाहाम नुगो बाहायखेनो जों बसकांनि साल दिनै दाबुक जे इलेक्शन होननाय इलेक्शन पार्टिसिपेट खालामनो थांतानिवो आं जत लुकुरबनि थानिवो बरफनि उन्दै गयनानै थांगो फायदि जों बरफनो गोबां बुद्रिहुइ जों बन कप्लाय खालायनाय बरफ फरक तामनो जों अजा कप्लाय खालायनो अर्थ बुबाग्रानि नक फैनो जों हुमानि खालायनाय जों अजागाव बरफ फरक तामनो कप्लाय खालायनो अर्थ अजागानि जे लिडिं पार्ट दंनाय बरफनि कप्लाय होनाय बरफ फरक तामनो जों कप्लाय खालायनो अर्थ दिनै तिप्रा दफानि हामजानो जों तेबो हामजाक मानि खालायनाय आबुन बागै दिनै बुबाग्रानि हामजाक मुंनो फैयै ताइ दिनै अदफानि थानसानो फैयै जों अजागा आम्बासाव 3टा जागा जे पार्टिसिपेट खालायनानै थां दङ आ जागाव नरक बरक जतनो दिनै जे निउज चेनेलनि बिसिंथि नाय दंनाय बां गोसारनाय बरकनो फायदि जों सापर्ट खालायलायानो आरो सापर्ट खालायलायथिनिबो जों नुगौ केबो फ्रन्ट अफ फाइ खालायो केबो उनक्लबति खालायो हाया दाना जे बसकांनि पाला आबो सिमिनो पाला क्राक आबो हाया बसकांगो तंगै सिगाङो जे नुकजानाय पाला आबो क्राक उनक्लबो सुंजानाय पाला आबो रागो आमबागै गोबां मानसिनि आबो हायके हुइजागै जे पाला नि बासानाय नरकनि थानिव आं कक कसारो ताइ कायसा कक दिनै अजागा तिप्रा मथानि जे दिनै सापर्टार रकनोबो आङो कक कसारनाय फायदि जों शान्तिपूर्णभावे जाहाथे बुथ इलेक्शन जों लायरि माननानै बुलाय तबलाय आबो दिनै बागै पतरिया